खुलुमबाय सानजारि थान्दैयाव मोनाबिलिनि रादाबखौ फरायदों आं सुजुमा बर'। आसामनि थाखाय गोग्गाथाव खौरां। आसामनि गलाघाट जिल्लानि 6 बोसोर बैसोनि रिमझिम हुसेना मुम्बाइआव खुंजानाय इन्टारनेशनेल लेभेल चाइल्ड बिउटी कम्पिटिशनाव देरहासार जानो हादों। थांनाय 3, 4 आरो 5 दिसेम्बराव खुंजानाय बे बादायलायनायाव गलाघाटनि बिकास हुसेना बरुवा आरो असिफा बेगमनि 6 बोसोर बैसोनि फिसाजो रिमझिम हुसेना देरहासार जानानै दुलाराय आसामाव गोग्गानाय लाबोदों। भारत सरकारा आसामनि गामुसाखौ जिअग्राफिकेल आइडेन्टिफिकेशन होबाय। बे गामुसायादि आसामनि बेखौ भारत सरकारा रोखा खालामनानै होबाय। आसामनि गामुसाखौ भारत सरकारनिफ्राय जिअग्राफिकेल आइडेन्टिफिकेशन टेग मोननो हानायखौ आसामाव गिबि मन्थ्रिजों लोगोसे गोबां गेदेमा दैदेनगिरिफोरा आरो रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों। गें अफ डेभिल्सनि सानै सोद्रोमाखौ धुबुरी पुलिसआ हमबाय। धुबुरी बिलासीपरानि बाइक राइडार नुर नाबी मिनहाजुल करिमखौ पुलिसआ खाबाय। थांनाय साननैसो सिगाङाव सासे बुरै आइजोखौ बाइकजों सौख्लायना जिउ फोजोबनानै 10 मिनिटनि उनावनो पुलिस थानानिफ्राय ओंखारनानै फेसबुक लाइभआव रंजानाय फोरमायदों। गें अफ डेभिल्सनि सोद्रोमाफोरा मैया धुबुरी पुलिसआ गें अफ डेभिल्सनि सानै सोद्रोमा नुर नाबी आरो मिनहाजुल करिमखौ हमदों होनना खौरां मोन्दों। दासान्दि काटाराव सोलिगासिनो दं फिफा वर्ल्ड काप 2022 दिनै हरनि 12:30 रिंगायाव गेलेगोन। फ्रान्स आरो मरक्क'नि गेजेराव सेमि फाइनाल आर्जेन्टिना आरो क्र'एशियानि गेजेराव सेमि फाइनाल गेलेनाया मैया जानानै थांबाय, जेराव आर्जेन्टिनाया क्र'एशियानि बेरेखायै 3 गल सोनानै देरहासार जानानै फाइनालाव सौहैनो हाबाय। नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर मुंनि CEC इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि सेन्टाराव 30% अफार सोलिगासिनो दङ। गोसो गुदुं बिथांमोना 8876241516 आरो 9365302014 जानबुं अनजिमायाव सुलाद लानो हागोन, एबा मानिकपुर सारियालियाव थानाय CEC इडुकेसन सेन्टाराव थांनानै थोंजोङै सुलाद लानो हागोन। बेयाव गोबां आयदानि कर्सनि डिप्ल'मा होनाय जायो, जेरै 3 मान्थनि कर्स ICA DCA, 6 मान्थनि कर्स DCA DASA, 1 इयारनि कर्स PGDCA ADCA DA आरो 2 इयार्सनि कर्स CEE कम्पिउटार इन्जिनियारिं एन्ड ई-कमार्स बायदि बायदि। आरो सानजारि नोगोर मुंनि CEC कम्पिउटार इडुकेसन सेन्टाराव क्रास कर्सबो होनाय जायो। जायफोर फरायसाफोरा मोनफा मोनफा आयदानि सायावल' सोलोंनो सानदों, नोंथांमोना बे खाबुखौ लानो हागोन। बेयाव मोनफ्रोमबो आयदानि सायाव मोनफा मोनफा डिप्ल'मा होनाय जायो, जेरै DTP, टेली, एक्सेल, MS अफिस, हार्डवेयर बेसिक, MS SS, प्रोग्रामिं विथ C, ग्राफिक डिजाइन, फट'शप प्लास, गिफ एनिमेशन, नेटवर्किं, कोर जावा, लिनाक्स, अट'केड, HTML, जावा, एडभान्स जावा बायदि बायदि। गोजोन्थों।